पियाज बाथोन मासरुम मान टेस्टि जाखाबाय दानिया नैबे जाबाय दिंखिया भाजा हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायफिनबाय लोगोफोर नै आं बोग्रिनि सिङाव दोङो बोग्रिया नैया सानिया सिथ्ला गेजेरावनो सिथ्ला खाथियावनो आरो सिथ्ला जिङावनो आबादो गाहायावनो नैया बिबार बारसोदो नुदोंना नुवाखै नोंथांमोना जि बारखादै बार थायगोन फार्स्ट टाइम थायगोन आरो इसनि गायाव थायगोन ना सानाखैमोन खिन्थु माबादो बिबार बारसोबाय पुरा सिथ्लाजों नांजाखानाय सिगां इयाव फांसे दोङोमोन दानफायनाया बे गोथावथारमोन आरो बालासिरियामोन दा नैबेबा मारै जायो नायनोसै आंनि भिडिअ सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनांगोन आं लोगोफोर नायलांदो बिदिब्ला मानि मा किना लादो सलावनो ओइ नै बिदि थावा दुंबाय इयाव पियासनि इयाव एवनि दिंखिया ओमफ्राय एवगोन मासरुम आलु दिंखिया हाना लाबाय माबाना लाबाय दा इखो होनोसै गाव जाखान दिंखिया जाखायाखैमोन बेनिसोखा बैसागोनिफ्राय बेवनि संबाय देग्लाय थांगोन नोंनि होनो बायल'नि माइनु गोदै माबा बुरजा होना लानानै उनाव संख्रि गोबाब जानाय जागोन नङाबा माइनु नोंनि गोदै जागोन होनो बायल'यै संख्रिखौ बेनि रं A few moments later. Naya logofoor daasiga naka ruujibay Dingkia kau maba खांबाय ओमफ्राय दा इयाव माबानि मासरुम एवनि पियासनि सिम्पोल एवगोन दिनै नाबो गैया बेदरबो गैया ओरैनो सिम्पोल biasa ini rong oke sampai ini sampai ke mana nih garam masala अखायानो दिनै बाय थाइजौ लादो थेवबाय थान्दा खालामबाय गरमनिसाय दायो रैखा मोनबाय आरो जोंनिथिं अखा बाय गोलैदो सानाव बेयाव होगोन मेस्टा गोखै होगोन बिलाहि होआ दिनै टमेट' होआ खोबाबनानि A few moments later. Hindi yan man ang karkabay diyan na.
मा जालायखो इनिया मानासोबा गाबनोल' सानसे मुरुआ खानसे गेलेगोन मानाबा गाबनो मुरुनो खानाय आइलि जाइलि A few moments later. जाबाय रानजोब्बाय दैया दा इयावनो मेस्था गोखै दाइनैसोनि गोरान बानायखादो आरो दिनै खोबबावनानै दसे A few moments later. जाबाय मोनबाय लोगोफोर खांना दोनसै मेस्थायाबो गैला माबा जोब्बाय गेब्लेजोबखाबाय खोमा मैखुनफोरा जि बाय जालाङो नुनाय खिन्थु बुरजा नुयो गैला ओंखायनो बेयाव संनोसै दानिया दालि मुगु दालि बेखौ खांनानै दालि संबाय मुगु दालि गोदौबाय थाथों रुगोन इखो बयल खालामगोन आरो लोगोफोर पियास फालौ बाथोन देनि एवनानै बरियानो बेखौ एवना लानो दा माबामोन आरो इयो आलु एवनाय लरामोन इयो इयावनो एवबाय आं बरियानो एवना लाग्रोनि बेखौ निया जाबाय बेखौ मिक्सियाव देना लानो नैया लोगोफोर रेडि जाबाय पियास बाथोना जि बुरा टेस्टि नुखाबाय जाथावना बे मैखुम ओमफ्राय नैबे दिंखिया जि गोथाव नुखाबाय लोगोफोर टेस्टिनो उदै गलायनाय दानिया जानोसै आरो लोगोफोर एखेबारे दा नैबे जाबाय दालि माबा थाइगिर होनाय साननि दा मुगु दालिखौथ' जाखाया आङो बासै जानो दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'लायबाय लोगोफोर थेंक इउ बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन